हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायहरनाय थाबाय नोंथांमोना सोंगासिनो आब' मानो भिडिअ लाबोथ'वासैलाय मा जालायखो होननानै आंहा जेबो जायाखै आगैमोन ओमफ्राय आं दासान्दि इउटुबाव फैनो एसे हाथ'वा जादों आरो आं न'आवसो दंफैयो आंनि आइजों आंनि मामिया लोमजादों ओंखायनो आं न'आव दंफैयो ओमफ्राय बिराद अखा जेराव बेरायनायबो जायाखै संनाय खावनायावबो अखानि थाखायनो हाखु दाखु संनाय बेयावनो भिडिअ लानो हायाखै आरोखि ओमफ्राय आं दिनैहाय सानबाय एसे भिडिअ बानायनोसैलाय ओमफ्राय आं मोनसे कुइसननि एन्सारखौ होनो सानो नोंथांमोना सोङो सोरबा फंबाय बिनानावमोनहा आब' नों बिहाव बिखुनजोजों ज' थाया नामा आब' माथो बिहाव बिखुनजोखौ नुवा होननानै ओमफ्राय आङो बिहाव बिखुनजोजों ज' थायो खिन्थु आंनि बिहाव बिखुनजो आइ बाबाखौ आं देखायनाय जाया आरो ओमफ्राय बिसोरबो एसे केमेरायाव फैनो बा लाजियो जेनेबा बिसोरो फैफेराथ' ओमफ्राय लाजियो आरो बेखायनो आं लाबोफिननाय जाया उनफ्राव आं लाबोगोन ओमफ्राय दासो उन्दुनानै सिखारदों आं लोगोफोर आंनि एसे मामि बाबानि न'आव दंफैयो आरो ओमफ्राय अखायानो थाथ'नो रोंला अखायानो हागासिनो मा इन्टारेस्ट नाङो नङा होनबा भिडिअ बानायनो अखायानो थाथ'नो रोङा जेरावखि थाङा एसे बारायहांबाबो अखा हालायबाय आरो अखा हाबाथ' माबोरैहाय केमेरा हमनो माबोरैहाय माबा भिडिअ बानायनो नङा होनबा बेखायनो सानबाय आं ओरैनो आं दा न'आव जिखिनि थागासिनो दं बेखौनो एसे देखायसानसैलाय होननानै ओमफ्राय नोंथांमोनहा आं गोबावजों माबाहाय गोबावजों भिडिअ बानायनायखाय बांद्राय नायला खोमाना आंना बांद्राय भिउ जाला एसे नायदो लोगोफोर आगैमोन आं दासो उन्दुनानै सिखारदों ओमफ्राय आंना बोराया फन हरदोंमोन दा टाइमा 3टा जाबाय 3:31 जाबाय ओमफ्राय आंना बोराया फन हरदोंमोन ओमफ्राय आं हरफिनसै र' उन्दुनानै रोंलायाखै आरो आं मा होनदों हमासैनो उन्दुलांबाय खोमा र' अबाव मा गस्ला दङ आयै ए हमासैनो लोगोफोर आंना बोराया हागासिनो दङ र' दे दराबो जिफोरखौनो नै गस्लांजोबनांबाय दान्दायावसो आं जि बुरजा जि सुदोंमोन मामियाबो सुदोंमोन जिफोरखौनो नै अखा हागासिनो लोगोफोर ओंखायनो आंहा गारिखौबो ट्रिपाल खालामनानै थिनदों नै लोगोफोर ओमफ्राय जोंहा गाबोन नैबे अमाखौ बुथारगोन आरो ना ओंखायनो नै फाथोआ बै जोंनि न' बोरायमोन सारा एसे दावबोबाय आरो ओमफ्राय जोंनि हांसोआ आइमोननिया अखा हाबाबो सुट भिडिअ खालामगासिनो आं नै लोगोफोर अखा हादों ना मा होनो हांसोखौ होनो बिदि अखा हानाय एसे नायदो लोगोफोर अखा हाबाबो होनदोरा अखा हानायखायनो बिराद बानो ओंखारो नै लोगोफोर ओमफ्राय दा अखायाबो थाथ'बाय नालाय आङो ओंखाम जाबावबाय आं बेलासियाव खनसे ओमफ्राय गयबो जालायदों आङो दा आङो अमानि आदार होनोसै बाबाया दहाय संनानै गालांखाबाय ओमफ्राय आंल' अमानि आदार होनोसै आरो बे माइरं लोगोफोर दा नायलांबाय थादो नोंथांमोनहा नै लोगोफोर ओमफ्राय दा अखायाबो थाथ'बाय नालाय आङो ओंखाम जाबावबाय आं बेलासियाव खनसे ओमफ्राय गयबो जालायदों आङो दा आङो अमानि आदार होनोसै बाबाया दहाय संनानै गालांखाबाय ओमफ्राय आंल' अमानि आदार होनोसै आरो बे माइरं लोगोफोर दा नायलांबाय थादो नोंथांमोनहा लोगोफोर मगजों हायनोसै बे बाल्थिङाव एसे दैबो लाखाबाय थाब गुसु जानाय बायदि अमानि आदार संग्रा जायगा दैया बांद्राय
बिराबो होखानांगौ होनाया ओमफ्राय थेवबो एसे बेखौ दोनथ'नोसै गिलिथार ने बाल्थिं मोनसेयाव बाहायनोसै दा नै लोगोफोर आं हरदो एसे समान खालामनानै लाबाय आं दानिया होनोसै गुन्दै बिराद फैसा थांखायो लोगोफोर गुन्दै आरो माइरं बायनानै सङोना माइरं बेग जोंहा अमानो बिदिनो एसे एनै प्रफिटबो जायो प्रफिट गैयाबाथ' आरो रावबो दानि दिनाव खस्थ' खालामा ना बिदिनो आरो नै लोगोफोर आं दा बेयाव थाब गुसु बिदि बुरजाबाथ' थाब गुसु जानाय नङाना अमाया बिगासिनो नालाय ओंखायनो थाब गुसु जागौबा बाल्थिं गंथाम बानायबाय आं गंसेखौ माबाथ'वाखै र' गंसेखौबो लायनांसिगोन जानो हासिगोन नै जोंनि अमाखौबो एसे नायदो हैनोसै नैखौ हैग्रोनोसै आं नैबे एसेनो होग्रोनोसै लाव जाबाय आया गबायसो नोंसिनि जाग्राया बबाव थाहैखो माबा गामलाफोरालाय हैग्रोनोसै लोगोफोर लोगोफोर अमा मासेया ओमफ्राय नायलाय मासेया जाबावासैनो ओइनो आदारखौ हैखाबाय आङो नै जोंना हांसोबो दङ बे जायासै आरो हैबावनांगौ मानैनो होग्रोबाय अमा मासे थाइसो अमाफोरखौ हगारजोबोसो नालाय जोंहा लामायानो लेथ्राथारहाय ना अमा गोरलैथार सप्तासेयानो जायाखै खोमा बेयो जा आराम जायो आदारखौ सप्तासे बारबाय खोमा सप्तासे बारबाय जायखिजाया ना जायाखैथाय माने जाबाय ओमफ्राय ओइनो गिदिरनो हैबावनोसै बेहाय हैबावसै हारसिंनो थाखादो जाद'